गासिबो इउपिपिएलखौ मुगैनानै बिपिएफआव फैजोबफिनबाय। जाय बिथांमोनहा इउपिपिएल खामोन बा गुबुन दोलोआव दंमोन बिथांमोनहाबो फुरानायानो साबसिन बिपिएफआनो मोजां मावलांदों। दा बिटिसिआव जि दालां बान्दो स्कुल कलेज क्लाब बाजार बायदिसिना इरिगेसन जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि जादों गासिबो बिपिएफ दोलोआनो बानायलांजोबखानाय होननानै बयबो दिनै बुजिफिननो हादों। जोङो बिपिएफ दोलोआ रायजो राजानि थाखाय दोलो। बेखायनो दा बिटिसिआव जि जागासिनो दङ बा जोंनि देशआव राजनैतिक भाबै मा जागासिनो दं बेफोर खोथा बाथ्राखौ रायजोफोरनो जोङो खोन्थानो होननानै मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे जोङो मिटिं लादों रेलि लादों। दा बे रेलिया गिदिं दिनै क'क्राझार टाउन गेजेराव जागोन, बावैनो बे जागोन आरो जों दा क'क्राझार फुटबल फिल्ड बा केडिएसि फिल्डनिफ्राय जों आरम्भ खालामगोन जोंनि थाबायनाय जोंनि रेलिखौ। दा बे रेलियाव रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों। नोंथांमोना नुनो मोनगोन जेरावबो हाजार मानसिया बाहागो लाफादों। मानो जे दानि बिटिसि सरकारनि जि मावनाय दांनाय जि खामानि बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा आंगायबाय। दा बेखायनो जाय मानसिफ्रा दानि सरकारा थांनाय इलेक्सन समाव परिबर्तननि नामाव गोबां खोथा बुंदोंमोन, रायजो राजानो गोबां बुस्थु होफैगोन ओरै जागोन बायदिसिना खोथा बुंनानै जि भट लादोंमोन, भट मोनखांनायनि उनाव बिथांमोनहा दिनै रायजो राजानो जि खोथा होदों मोनसेबो लाखियाखै। बरन्स गावसोरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जेरै कारापसननि खोथा बुंदोंमोन, दिनै गासिबो बे सरकारनि दैदेनगिरिफोरखौ कारापसनाव इनभल्भ जानायखौ बयबो रायजो राजा प्रमान हिसाबै नुनो मोनदों। दा बे जाय व्यक्तिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बै समावहाय इउपिपिएलआव थांदोंमोन बिथांमोनहा दिनै गासिबो इउपिपिएलखौ मुगैनानै बिपिएफआव फैजोबफिनबाय। आरोबाव जाय बिथांमोनहा इउपिपिएल खामोन बा गुबुन दोलोआव दंमोन बिथांमोनहाबो फुरानायानो साबसिन बिपिएफआनो मोजां मावलांदों। दा बिटिसिआव जि दालां बान्दो स्कुल कलेज क्लाब बाजार बायदिसिना इरिगेसन जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि जादों गासिबो बिपिएफ दोलोआनो बानायलांजोबखानाय होननानै बयबो दिनै बुजिफिननो हादों। बेखायनो बिपिएफआव होंगो दोंगो दिनै बयबो ज'यै लैहोर हाबफिननो दिनै फैफिनजोबदों। जों मध्य थांनाय 27 तारिखआव गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव बे इस्युखौ डिलिमिटेसनखौ लानानै इलेक्सन कमिशनार आरो बिथांनि टीमजों जों रायज्लायखांबाय। बिपिएफ हिसाबै आंनि लिडिंआवनो बे सावरायनायखौ खालामनाय जादों आरो जोङो दाबि खालामदों जे जोंनि एसेमब्लि आरो पार्लियामेन्टारि जि समस्ति बानायनाय जागोन बेखौ बिटिसि बाउन्डारिनि सिङाव टार्मिनास हिसाबै बानायनांगौ। एमपिया जोंनि सिङाव क'क्राझार समस्ति दंखायोमोन आरो क'क्राझार समस्तिनि 99% बिटिसिआव हाबखादों। बिनि बादैबो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट दङ जेराव मंगलदै समस्तिनि 40% हाबफादों। ओंखायनो बे 40% नैबे 99% बेजों ज' खालामनानै जोंनि बिटिसिआव मोननै पार्लियामेन्टारि समस्ति बानायनांगौ होननानै जों दाबि खालामदों, मोनसेया क'क्राझार आरो मोनसेया उदालगुरि। क'क्राझार समस्तिया जिहेतु एसटि रिजार्भ सिटखा आरो दा बियो 6 शिड्युलनि सिङाव हाबबाय। 6 शिड्युल मिन्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल। अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिन्स ट्राइबेल एरिया, गासिबो ट्राइबेलफोरनि थाखाय, फर दि ट्राइबेल्स अफ दि ट्राइबेल्स बाय द ट्राइबेल्स। दा बेखायनो बिटिसि जानानै ट्राइबेलफोरखौ पलिटिकेलि एम्पावार्ड खालामदों। बे हिसाबै क'क्राझार समस्तिनि एसटि रिजार्भेसनखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो उदालगुरिखौबो एसटिनि रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो सावरायदों।